खुलुमबाय दिनैनि इंखं स्टुडिअ आं प्रणय दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दङ जोंसार मुसाहारि आरो जन कुमार ब्रह्मखौ फेक एनकाउन्टार खालामनाय केसखौ हिउमेन राइट्स कमिसना नाजावबाय। दिनै मिरु एबसुआ मावफुं मेल खुंदों। बाक्सानि कुस्राबारियाव बर' बांगालनि गेजेराव हा दावराव। गिबि खेबनि थाखाय आसाम सोरखारा धेमाजियाव फैगौ 30 सेप्तेम्बराव केबिनेट जथुम खुंनो लादों। रायजोआव माखासे गोनांथार हाबाफारिया दिनैनिफ्राय जागायबाय। बोसोरसेनि गेजेराव सोलोंथाइ बिफाननि गासैबो लांदां मासिफोरखौ सुफुंगोन। बे खेबाव द्वितीय अफिसनि दालालफोरनि सायाव टार्गेट गिबि मन्थ्रिनि टेबोलाव 371 दालालनि फारिलाइ। गरगुति हिंसायारि जाथायजों लोब्बा लानानै आरोबाव सानै हमजादों। बक'आव जुबनेश्वर शिवालयनि हनुमान मन्दिराव सिखाव हाबदों। कानाडानि गोबांसा नोगोरारिफोरा चीननि जेलफोराव जोबथेनानै दोनजादों। अक्षय कुमार आरो कैटरिना कैफनि सावथुन सूर्यवंशीआ देवालीनि सिनेमा हलाव रिलिज जागोन। दानिया दङ आबुं रादाब। थांनाय 17 सेप्तेम्बरनि हराव क'क्राझार जिल्लानि एडिशनेल एसपि सुरजित सिंह पानेसरा गावनि पुलिस गोहोखौ जानला मानला बाहायनानै क'क्राझार सालगुरि गामिनि जोंसार मुसाहारि आरो टिपकाइनि जन कुमार ब्रह्मखौ उल्टापानि ओनसोलनि लंसुं जाहाराव नंखाय एनकाउन्टार खालामनानै बुथारनाय केसखौ आथिखालाव हिउमेन राइट्स कमिसना आखायाव लाबाय आरो बे केसखौ रेजिस्टार खालामबाय। बे केसखौ जोंसार मुसाहारिनि बिफा जगदीश मुसाहारिया होदोंमोन। मानो होनोब्ला सेरफांगुरि थानायाव पुलिसनि कास्टडियाव थाखानाय आरो गारिजों लामा जाब्रबथाय जानायाव आथिं लेंग्रा जाखानाय आरो दतमा हस्पिटालाव देहानि जोथोन लानांनाय हालोदाव क'क्राझार जिल्लानि एडिशनेल एसपि सुरजित सिंह पानेसरा जोंसार मुसाहारि आरो जन कुमार ब्रह्मखौ लांनानै नंखाय एनकाउन्टार खालामनानै बुथारनाय बाथ्राखौ रावबो सुबुङा गनायनानै लानो हायाखैमोन। बेखायनो बेनि फिनजाथाय महरै बर'नि गोबां माहारियारि आफादफोरा लामायाव लैहोर लैहोर ओंखारबोनानै पुलिसनि बेरेखायै होस्रिख्रावदोंमोन आरो गोबां रोखोमनि हाबाफारिनि गेजेरजों प्रटेस्ट खालामबोदोंमोन। मिरु एबसुआ दिनै मावफुं मेल खुंदों। मिरु एबसुनि गागि आफादगिरि दिपिन बर'नि मासि सामलायनायाव क'क्राझाराव थानाय एबसुनि गाहाय मावख' बड'फा हाउसआव दिनै मावफुं मेल खुंदों। मिरु एबसुनि फेसबुक पेजआव फोसावनाय बादिब्ला दिनैनि बे मावफुं मेलाव आथिखालाव सोलिबाय थानाय थासारिजों लोगोसे एबसुनि मावनां खामानिफोर, सोलोंथाइ बिथिं, बिटिआर गोरोबथानि दफाफोर मावफुंनाय, बर'नि माहारियारिबाद आरो बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि आयदाफोरखौ लानानै गुवारै सावरायलायनाय जायो। बाक्सा जिल्लानि गबर्धना थानानि बेंखनाव थानाय कुस्राबारि गामियाव हाखौ लानानै दावराव दावसि थासारि सोमजिदों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला कुस्राबारि गामिनि समेश गयारिखौ सासे बांगाला हा जावग्रा खान्थिजों खर' बुनानै गाज्रि जोखोम खालामदों। आथिखालाव समेश गयारिया गोब्राब हालोदाव गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव देहा फाहामथायनि थाखाय एडमिट जानानै दं होननानै मिथिनो मोन्दों। थांनाय 1999 मायथाइयावनो समेशनि बिफाया गामि खाथिनि बांगालनिफ्राय बै हाखौ बायदोंमोन, नाथाय गावनि मुङाव नामखौ दानस्लायनानै लानो रोङैयाव फिसाज्लाफोरनि समाव दिनै बे थासारिया फैदों। समेश गयारिया सबाय फोखानाय हाखौनो बांगाला ट्रेक्टरजों हालेवफैनायाव मानो बिब्दि खालामखो होननानै रायज्लायहैनायावनो सिरि सिरि होननानै गाग्लोबग्रोदों। बे जाथायखौ नुनानै कुस्राबारि गामिनि रायजो राजाफोरा हाखु दाखु होसोलांनायाव थासारिया गाज्रि हालोदाव फैनो हाबसनबायमोन। नाथाय गबर्धना थानानि पुलिसा थि समावनो सहैनायाव थासारिया सुग्लायदों। अदेबानि समेश गयारिनि नखरनिफ्राय बांगालनि बेरेखायै गबर्धना थानायाव एफआइआर होबाय होननानै सुलुङाव फोरमायदों। डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों दैदेनजानाय बिजेपि सोरखारा गिबि खेबनि थाखाय दिसपुरनि बायजोआव आसाम सोरखारनि केबिनेट जथुम खुंनो धेमाजियाव लाहार फाहार खालामदों। फैगौ 30 सेप्तेम्बराव केबिनेट जथुम खुंनो लानाय थांखिया आथिखालाव बेनो गिबि खेब। बेनि सिगां बायजोआव माब्लाबाबो आसाम सोरखारनि केबिनेट जथुम खुंफेरनाय जायाखैमोन। बेनि सायाव गोबाङानो सावरायदों। मानो होनोब्ला मन्त्रि परिषदनि केबिनेट जथुमखौ मानि थाखाय दिसपुरनि बायजोआव खुंनांगौनि गोनांथि फैखो होननानै गोबांनि गोसोआव सोंलु सिखारदों। आसाम सोरखारा दिनैनिफ्राय माखासे गोनांथार हाबाफारिफोरखौ जागायबाय।
गुवाहाटीनि खानापारा एडमिनिस्ट्रेटिव स्टाफ कलेजाव खुंनाय सोरखारि हाबाफारिनि गेजेरजों गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया माखासे गोनांथार हाबाफारिफोरखौ दिनै जागायबाय। मिथिनो हानाय बादिब्ला रिक्रुटमेन्ट एक्सचेन्ज सेन्टाराव अनलाइननि जोहै मुं रेजिस्टार खालामनाय हाबाफारिखौ गिबि मन्थ्रिया दिनैनिफ्राय बेखेवबाय। दानिफ्राय साफ्रोमबो सुबुङा गावबा गावनि गासैबो फोरमानलाइफोरखौ होनानै अनलाइनाव गोरलैयैनो रेजिस्टार खालामनो हागोन। मख'नो गोनांदि कर'नानि थासारिखौ नोजोर होनानै रायजोनि केबिनेटआ बे गोनांथार बिथांखिखौ लादों। बेनि अनगायैबो माजुलि जरहाट फेरि सिबिथायनि अनलाइन टिकेटनि राहाया दिनैनिफ्राय जागायजेनबाय। साफ्रोमबो दावबायारिफोरा अनलाइननि जोहै फेरिनि टिकेट बुकिं खालामनो हागोन। एडभान्स बुकिं खालामनानैबो दोननो हागोन होननानै मिथिहोदों। मख'नो गोनांदि लकडाउनआव राङारि गोब्राब जेंनाजों भुगिनांनाय बास ड्राइभार आरो हेन्डिमेनफोरनो एकालिनाव राङारि अनसुंथाइ होगोन होननानै आसाम सोरखारा सिगाङावनो फोसावखानाय बादियै गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया दिनै बे राङारि अनसुंथाइखौबो गथायो। फैबाय थानाय बोसोरसेनि गेजेराव सोलोंथाइ बिफानाव लांदां जानाय गासैबो मासिफोरखौ सुफुंगोन होननानै असम जातीयतावादी छात्र परिषदजों दिनै जथुमनाय मेलनि उनाव खौरांगिरिनि सिगाङाव सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ बुंदों। रिपर्ट बादिब्ला फैगौ सोलोंथाइ बोसोरनिफ्राय आसामावबो गोदान सोलोंथाइ खान्थिखौ थिसनगोन। बेनि थाखाय सोलोंथाइ बिफाना गोख्रों खामानि मावगासिनो दङ। सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुआबो बेनि थाखाय रायजोनि गुबुन गुबुन आफादफोरखौ आलादा आलादा सावरायगासिनो आरो दिनै असम जातीयतावादी छात्र परिषदजों सावरायदों। बे मेलनि उनाव सोलोंथाइ मन्थ्रिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंनाय बादिब्ला फरायसालिमाफोराव 1000 फोरोंगिरिफोर थिसननायनि हाबाफारिखौ जागायबाय। 10 साननि गेजेरावनो 150 सा फरायसालिमानि फोरोंगिरिफोरनो थिसनथाइ होगोन। हायार सेकेन्डारिनि मासिफोरनि थाखाय फोसावनाया ओंखारबाय। बोसोरसेनि गेजेराव गासैबो मासिखौ सुफुंगोन। सार्केल अफिसनि दालालफोरनि उनाव बे खेबाव द्वितीय अफिसनि दालालफोरनि सायाव हेमन्त बिश्व शर्मा सोरखारनि नोजोर। मख'नो गोनांदि सार्केल अफिसनि हा दालालफोरनि हेंथायै सोरखारनि अपारेशना सोलिगासिनो दङ। बे समावनो गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया द्वितीय अफिसनि दालालफोरनि सायाव टार्गेट खालामदों आरो गोख्रों हुमखि होदों। गिबि मन्थ्रिया फोरमायथिनाय बादिब्ला रायजो नाङै 371 सा द्वितीय अफिसनि दालालफोरनि फारिलाइया गावनि टेबोलाव दङ। बे फारिलाइयाव जायफोरनि मुङा दङ बिसोर गोबांथार सम्पथिनि बिगोमा। बेनि बागै हान्थामेला मन्थ्रि चन्द्रमोहन पाटवारिया बुंनाय बादिब्ला द्वितीय अफिसाव अफिसनि सुबुंफोराल' थानांगौ, गुबुन सुबुंफोरा थानो नाङा आरो दानिफ्राय द्वितीय अफिसाव गुबुन सुबुंफोर थानाया गैया जालांबाय होननानैबो हान्थामेला मन्थ्रिया बुंदों। शिबबाजार गुरुकुटियाव जानाय हिंसायारि जाथायखौ लोब्बा लानानै आरोबाव सानै सुबुंखौ हमनो हादों। CIDआ रबिबारखालि हराव आरोबाव सानै सुबुंखौ हमनो हादों। गुरुकुटि हिंसायारि जाथायखौ लोब्बा लानानै हमजानाय गुबुन सानै सुबुंखौ असमद आली आरो सान महमुद होननानै सिनायथि होदों। बेनि अनगायैबो सोंथि सोंनायनि थाखाय CIDआ गुबुन सासे सुबुंखौ जिम्मायाव लादों। रिपर्ट बादिब्ला असमद आलीआ बाजानपथार पन्चायतनि बारग' आफादगिरि आरो सान महमुदआ सानवा पन्चायतनि आफादगिरि। खोला कामरुपनि बक'आव थानाय जुगनेश्वर शिवालयनि हनुमान मन्दिराव सनिबारखालि हराव सिखाव हाबदों। मन्दिराव थानाय हनुमान मुसुखानि लानजायखौ हास'नानै सिखावा लांदों। मन्दिरनि CC केमेराखौ चेक खालामनायाव सानै सुबुङा गुफुर खसाब गाननानै आरो बेनि अनगायैबो खुगायाव मास्क गाननानै हाबनाय आरो गासैबो थांलाय फैलाय खालामनायखौ नुनो मोन्दों। आथिखालाव मन्दिरनि कमिटिया बक' थानायाव सिखावनि बेरेखायै FIR होबाय होननानै सुलुङाव फोरमायदों। माखासे जाहोनफोरनि थाखाय कानाडानि गोबांसा नोगोरारिफोरा दासिमबो जोबथेनानै दोनजादों चीननि जेलफोराव। फोरमायनो नांगोन दि सा 100निबो बांसिन कानाडानि नोगोरारिफोरा दासिमबो जोबथेनानै दोनजादों चीननि जेलाव। मख'नो गोनांदि माइकेल कौरिक आरो माइकेल स्प'आर मुंनि सानै कानाडानि नोगोरारिफोरा जेलनिफ्राय गनायनि उनावबो कानाडानि गोबांसा नोगोरारिफोरा दासिमबो जोबथेनानै दोनजादों चीननि जेलफोराव। सुलुङाव फोरमायनाय जायो दि कानाडानि सानै नोगोरारि माइकेल कौरिक आरो माइकेल स्प'आर मोना बोसोरथाम आगोल चीनआव ग्रेप्तार खालामजादोंमोन आरो चीनजों ग्रेप्तार खालामजानाय कानाडानि सानै नोगोरारिफोरखौनो जोबथेसालिनिफ्राय हगारनानै होनाय जाबाय होननानै मिथिहोदों कानाडानि गाहाय मन्थ्रि जस्टिन ट्रुड'आ। मिथिनाय जायो दि नेशनेल पस्टनि बादिब्ला आथिखालाव कानाडानि 119 सा नोगोरारिफोरा चीननि जेलाव जोबथेनानै दोनजादों। बेनिनो सोरबाया राजखान्थियारि एबा धोरोमनि दायाव आरो माखासेया फेग्रा मुवाफोरनि दायाव जोबथेनानै लाखिजादों होननानै सुलुङाव फोरमायदों। COVID-19 महामारी साग्लोबसारनायनि आगोलावनो रिलिज जानो गोनां सावथुन सूर्यवंशीआ रिलिज जानायनि लामायाव। बे खौरांखौ ससियेल मिडिया इन्स्टाग्राम एकाउन्टनि गेजेरजों मिथिहोदों सूर्यवंशी सावथुननि बिथोनगिरि रोहित शेट्टीआ।
फोरमायनो नांगोन दि अक्षय कुमार आरो कैटरीना कैफनि फैनो गोनां सावथुन सूर्यवंशीआ कर'नानि दोहौ जानायनि आगोलावनो रिलिज जानो गोनांमोन। नाथाय रायजोनाङै फोसावनाय लकडाउननि नेमखान्थिखौ फालिनानै रिलिज खालामनाय खालारखौ फेलें खालामनो गोनां जादों होननानै बिथोनगिरि रहित शेट्टीआ फोरमायदों। मख'नो गोनांदि फैगौ अक्ट'बर दाननि 2022 खालार खालिनिफ्राय महाराष्ट्रनि सिनेमा हलफोरा आगोलनि बादियैनो खुलिफिनसिगोन। बे खोथाखौ रोखायै फोरमायनानै होदों महाराष्ट्रनि गिबि मन्त्रि उद्धव ठाकरेआ। गिबि मन्त्रि उद्धव ठाकरेआ सिनेमा हल खुलिफिननायनि बिथोन होनायखौनो नोजोर होनानैनो सूर्यवंशी सावथुनखौ देवालीनि सिनेमा हलाव रिलिज खालामनो थांखि लादों। फोरमायनो नांगोन दि महाराष्ट्रनि गिबि मन्त्रि उद्धव ठाकरेजों लोगोसे इन्स्टाग्रामाव सावगारि शेयार खालामनानै सूर्यवंशी सावथुननि रिलिज खालामनो गोनांखौ रोखायै फोरमायनानै होदों बिथोनगिरि रहित शेट्टीआ। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन मंगलबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन मंगलबार 23 सेप्तेम्बर खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेल्सियास जागोन। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 33 डिग्री सेल्सियास जागोन। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 33 डिग्री सेल्सियास जागोन। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायावबो बोथोरा 33 डिग्री सेल्सियास जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।